अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो 7टा फैसा खामायनायनि नेमखान्थि लानानै फैदों। येस अनजाग्रा प्रियफोर 7 रुल्स जायनि गेजेरजों जोङो थाखा फैसा खामायनायाव गोबां मदद मोनगोन। जों साफ्रोमबो ख्रिस्टियान फोथायारिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावग्रा व्यक्तिफोरा जोङो धोन दौलतावबो धोनि जानांगौ। जेरै जोङो आत्मिक जिउआव धोनि जागासिनो दङ, आत्मिक जिउआव जोङो जौगालांगासिनो दङ, आर्थिक अबस्थायावबो थाखा फैसायावबो धोन दौलतावबो जोङो जौगालांनांगौ। मानोना इसोरनि खामानि मावनो थाखायनो, इसोरनि रायजोखौ फेहेरनो थाखायनो, गुबुनखौ सहाय होनो थाखायनो जोंनो गोबां थाखा फैसाफोरखौ नांगौ। जोंहा जुदि थोजासे धोन दौलत गैयाब्ला, थोजासे थाखा फैसा गैयाब्ला जोङो गुबुनखौ बोरै सहाय होनो, जोङो गुबुनखौ बोरै मदद खालामगोन। दा बेयावखायनो जों साफ्रोम फोथायारिफोरा जेन थाखा फैसा खामायनायावबो माबायदि खामायोब्ला जोंहा थाखा फैसाया जागोन, माबायदि खस्थ' खालामोब्ला जोङो जौगालांगोन, बेफोर गासै बिसयखौ बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नाथाय बै 7टा रुलखौ बुंनायनि सिगाङावनो, नियम खान्थिखौ बुंनायनि सिगाङावनो आङो माखासे इसोरनि बोसोनदों बाथ्राखौ लाना फैग्रोनो हास्थायदों। प्रियफोर, फैसा खामायनायनि मोननै लामा दङ। बे लामायानो जाहैबाय मोजां लामा, गाज्रि लामा। सोरबाया गाज्रि लामानि गेजेरजोंबो गोबां धोनि जादों, सोरबाया मोजां लामानि गेजेरजों गोबां धोनि जादों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ माखौ हास्थायो? बे जाहैबाय मोजां लामानि गेजेरजों थांनानै धोनि जानायखौ जिसु ख्रिस्टआ हास्थायो। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों। बोसोन बिजाब 3:6 मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि मावनाया मा जानांगौ, माबायदि जानांगौ? जोङो खामानि मावनायाव मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावनांगौ। जोङो जिखि मावा मानो, जिखि मावा होननायाव गाज्रिनि बाथ्राखौ बुङाखै अनजाग्रा प्रियफोर। जों जिहेतु मोजां लामाजों थाखा फैसा खामायनो थांगासिनो दङ, बै लामायाव जेखि जोङो बबे बिजनेसखौ, बबे खामानिखौ, माखौ चइस खालामना लादों बे गावबा गावनि जागोन। नाथाय जेखि खामानि मावा मानो फोरबोखौ गोसोखांनानै गासै खामानिखौ जोङो मावनांगौ। अब्लानो फोरबोआ जोंनो मोजां खामानिखौबो होगोन आरो लोगोसे इसोरा बै खामानिखौ साक्सेसफुल खालामगोन, जाफुंहोगोन। बेनि उनाव बोसोन बिजाब 12:10 ओरैहाय बुंदों, मावग्रा हालुवाहा आग्लाय बेग्लाय जानो थायो, आन्थाय नंबां जाबांजों सम नस्थ' खालामग्राफ्रा मूर्ख। प्रियफोर, बेयावबो बेखौनो जोंखौ फोरोंदों दि जों जे सासे मावफुंग्रा जानांगौ, सासे खामानि मावग्रा जानांगौ। मावनायनि गेजेरजों जोंनियाव धोन दौलता फैयो, रां राशिफोरा सफैयो। बेखौ जिसु ख्रिस्टआ मोनथिहोदों। जुदि जों मावग्रा जायाब्ला जोङो मा जागोन? जोङो लोरबां जालांगोन, जोङो हावरिया जालांगोन। दे दानाब्ला जोङो थामथि इसोरनि बोसोनखौ नायदोनि। कल'सियारि 3:23-25 नोङो जेखौनो मावा मानो गोसो माने जों मावदो, फोरबोनो मावनाय बादिसो, मानसिनो मावनाय बादि नङा। जोङो जि खामानिखौ मावगोन बेखौ फोरबोनि थाखाय जोङो मावनांगौ, फोरबोनि बायदिसो होननानै। गुबुनखौ थगायलाबायनानै नङा, गुबुनखौ गाज्रि होननानै नङा, गुबुनखौ गाज्रि दिन्थिनानै नङा, नाथाय फोरबोनि थाखाय जोङो गासै खामानिखौ मावनांगौ। 24 नोंसोरो गोसोआव लाखि, फोरबोआ गावनि मानसिफोरनो दोनखानाय बान्थाखौ नोंसोरनो होगोन, मानोना नोंसोरनि नंथारगौ बिगबाया ख्रिस्ट'आसो। जोंनि गासै बिगबाया फोरबोआनो, आरो बेनो जोंनो राहा लामा गासैखौबो दिन्थिगोन आरो जोंनो होगोन। 25 गोरोन्थि मावग्रा साफ्रोमबो गाव गाव मावनायनि बिथाइखौ मोनगोन, मानोना इसोरा बिसार खालामनायाव रावखौबो मोखां नाया। प्रेज द लर्ड। जायफोरा नंखायै गोरोन्थियै थाखा फैसाखौ खामायनो हास्थायदों, साजा दङ। जोबनाय बोथोराव जिसु ख्रिस्टआ बिसार खालामगोन आरो बे गोरोन्थिनि थाखाय दायनिगिरि खालामगोन। दा बेयावहाय जोङो गोरोन्थि लामाजों थांनानै थाखा फैसा खामायनायखौ माब्लाबाबो दासान। दे दानाब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो 7टा रुलखौ नायदोनि। जोङो बबे बबे नेमखान्थिनि गेजेरजों जोङो फैसा खामायनो हायो आरो बियो जोंखौ मदद खालामगोन आरो जोंखौ सासे धोनि मानसि खालामगोन। जोङो बे नियम खान्थिफोरखौ नायदोनि। बेनो जाहैबाय सेथि खान्थि, बेनो जाहैबाय फकास अन मेकिं मोर मानि देन सेभिं मानि। बेनि माने फैसाखौ दोनथुमनायनिख्रुइ फैसा खामायनायाव गोसो हो। जों बे बाथ्राखौ मोनथिगौ, फैसाखौ दोनथुमनायाव फैसाया बांलाङा, नाथाय बे फैसाखौनो जुदि जोङो गुबुनाव बाहायोब्लासो बे फैसाया फैसानिफ्रायनो बांलाङो। बेनिखायनो गोबां मानसिफोरा धोनि जानो थाखाय फैसाखौ दोनथुमनो हास्थायो एबा दोनथुमो, नाथाय खामानिनि फारसे फकास खालामा, खामानि मावनांगौ बेखौ गोसो होआ। नाथाय जोङो बिनि उल्थासो मावनांगौ। फैसाखौ दोनथुमनायनिख्रुइ जोङो खामानियाव गोसो होनांगौ आरो जोङो खामानि मावख्रुबनांगौ। मिउचुवेल फान्डफोर बायदियाव जोङो फैसाखौ दोनथुमनाया जोंखौ धोनि खालामगोन बे नङा। नाथाय
प्रियफोर जोंखौ धोनि खालामगोन जोंनि मावख्रुबनाया जोंनि खामानिया जोङो सानफ्रोमबो सिन्ता खालामनांगोन जे जोङो थाखाखौ बोरै बारायनो हागोन थाखाखौ बोरै बांहोनो हागोन बे बिसयाव जोङो खामानि मावनांगोन जेब्ला जोङो बे बिसयाव सिन्ता खालामनानै खामानि मावगोन अब्लाना जोंनियाव खामानिफ्रा बांगोन आरो फैसाया जोंनियाव बांगोन फैसा खामायनायनि नैथि खान्थि बेनो जाहैबाय डन्ट चेन्ज मानि एट्रेक्ट मानि बेनि माने फैसाखौ दा सोलाय नाथाय फैसाखौ लुबैहो बेनि माने जों बेबायदि गावखौ ओरैबायदि रोंगौथि गोनां बानायनानै लानांगौ जि खामानिखौ मावा मानो बै खामानियाव जों साफ्रोमबो ओरैबायदि आखा फाखा रोंगौथि जाबाय जेरावहाय जि खामानिखौ मावोब्ला थाखा फैसाया ओरैनो फैगोन येस फैसाया होसोनानै फैगोन आङो फैसाखौ होसोनाय नङा नाथाय फैसायासो जोंखौ होसोनानै फैगोन बेबायदि जोंनि जिथु मावनो लानाय खामानिफोर बेयाव आखा फाखा जानांगौ आरो जोङो गोसो होनानै मावनांगौ गोसो होनानै मावख्रुबनांगौ अब्लानो फैसाया फैगोन फैसा खामायनायनि थामथि रुल बेनो जाहैबाय The more you learn, the more you earn. बेनि माने नों जेसेबांनो सोलोंगोन एसेबांनो खामायनो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थांनायावनो मोनफ्रोमबो बिसयाव जों सोलोंनो गोनां जागोन रोंनांगौ जागोन जों जुदि मोजां फालांगिरि जानो होनोब्ला जों फालांगिनि बिसय मोजां रोंनो नांगोन सोलोंनो नांगोन जों जुदि आबादारि जागोन होनोब्ला आबादनि बिसय जोङो मोजां रोंनांगोन माबा मोनसे खामानि मावनो होनोब्ला जोङो बेनि बिसय जोङो सोलोंग्रोनांगोन जेसेबां जोङो सोलोंगोन एसेबांनो थाखा फैसा खामायनायाव जोंखौ मदद खालामगोन आरो बेनि गेजेरजोंसो जोङो थाखा फैसाखौ जोङो खामायनो हागोन दा बेवहाय जों जेखि खामानि मावा मानो बै खामानिनि बिसय जों सोलोंथारनांगोन जों जुदि सोलोंनायखौ जुदि दोनथ'बायब्ला जों सानोब्ला जुदि थाखा फैसा खामायनो थाखाय सोलोंनो नाङा होननानै बुङोब्ला बियो जोंनि जाम्बानि खामानि जागोन मानोना जोङो सोलोंथारनांगोन सोलोंब्लासो जोङो मोनसे खामानिखौ एक्सपार्ट जागोन पारकट जागोन जेब्ला रोंगोन अब्लासो जोङो खामानि मावनायाव एक्सपार्ट जागोन अब्लासो जोङो फैसाखौ खामायनो हागोन फैसा खामायनायनि ब्रैथि रुल बेनो जाहैबाय Start as soon as you can. बेनि ओंथियानो जाहैबाय खामानिखौ गोख्रैनो जागाय गोबां मानसिफोराबो धोनि जानो थाखाय सिमां रनसायो आरो सानो नाथाय खामानिखौ दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो मावनांगौ बे बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा लेजि जानानै थायो एबा लेजि खालामो आङो गाबोननिफ्राय मावगोन गाबोननिफ्राय आङो धोनि जागोन होननानै गोबां मानसिफोरा बुङो नाथाय इसोरनि बोसोनाबो जोंखौ बे बिसयाव बुंदों हानाय मानिखौ जायखौ हायो नोङो दानो मावनांगौ होननानै बोसोन बिजाब 3:28 सिरि मावनो हानायखौ गाबोन मावगोन होननानै नोङो गावनि फारा फुरुसिफोरखौ नेथ'होनो नाङा बेनिखायनो नोंथाङा धोनि जानो होननानै सानदोंब्ला नोंथाङा जेखौ रोङो जि खामानिखौ मावनो रोङो बेखौ गाबोन मावगोन होननानै माब्लाबाबो दासान आङो गाबोन खालामगोन होननानै दासान नाथाय दायोनो दिनैनो दानिफ्रायनो स्टार्ट खालामदो अब्लानो नोंथांनियाव जौगानाया फैगोन आरो नोंथांनियाव धोन दौलता फैगोन गाबोना मा जागोन गाबोना फैगोन ना फैया बेखौ मिन्थिया बेयावहाय दिनैनो मावखादो रां खामायनायनि बाथि रुल बेनो जाहैबाय ट्रेक योर मानि बेनि माने फैसानि खरसाखौ नाय जों जुदि बे बिसयावबो जुदि फेलें जानानै दङब्ला जोंखौ खहा खालामगोन अनजाग्रा प्रियफोर नंगौ जों जि थाखा फैसाखौ खामायदों नोंनि पकेटनिफ्राय नोंनि बेगनिफ्राय बे फैसाया बहा थांदों बेखौबो नोङो थर खालामनो नांगोन जोङो जोंनि फैसाखौ नंखाय बाखायाव जोङो बाहायदों नामा नंखाय बाखायाव खरसा खालामदों नामा जि खरसाया जोंनि थाखाय गोनांथियानो नङा जि बेसाद मुवाफोरा गोनांथियानो नङा जों बेबायदियाव खरसा खालामदों नामा बेखौ जोङो मोजाङै नोजोर होनो नांगोन जि खरसाखौ खालामोब्ला बै खरसा खालामनाया जोंनि मुलाम्फाखौ लाबोगोन जोंनि बेनिफिटखौ लाबोगोन बेबायदियाव जोङो खरसा खालामनो नांगोन जेरावहाय खरसा खालामोब्ला जोंहा खहानिफ्राय आरोबाव खहा जागोन बेबायदिखौ जोङो गोजान खालामनांगोन एबा बेनिफ्राय गोजान थानांगोन That means नंबां जाबां खरसानिफ्राय गाव गावखौ हमथादो रां खामायनायनि द'थि रुल बेनो जाहैबाय Stay poor until you really get rich. बेनि माने धोनि जायागौ मानि हावरियाहैनो था गोबांफोरा बे बिसयाव गोरोन्थि खालामो जे इसे फैसा फैब्लानो गावखौ धोनि खालामनानै दिन्थियो गावखौ धोनि जाबाय होननानै दिन्थियो इसे फैसा फैनाय लोगो लोगोनो माबा मोनसे बायनो हास्थायगोन जेराव गोनांथि नङामोन मोनसे बाइक दंखायो बाइक थानायावनो आरोबाव बेनिख्रुइ गोदान बाइक बायनो हास्थायगोन इसे फैसा थानायावनो माबा मोनसे खामानिफोरखौ मावनो हास्थायगोन बे जाहैबाय जोंनि गोबां गोरोन्थि नाथाय जोङो जि फैसा दङ जि फैसाया फैबाय जिहेतु जोङो धोनि जाजोबनो हायाखै धोनि जायाखै बे फैसानि गेजेरजोंनो जोङो फैसा खामायनोसो जोङो सिन्ता खालामनांगोन नाजानांगोन आरो जि खामानिखौ मावबाय थादों बे खामानिखौ डेभेलप खालामबावनानै जों आरोबाव गोजौ फारसे थांनो नांगौ जाखिनि इसे धोनखौ एबा रांखौ खामायनानै लानो हाबाय बेखौ जुदि जों बाहायनानै लाजोबोब्ला बियो जोंनि जाम्बानि खामानि जागोन दा बेयावखायनो जि दिनसिम जि समसिम जोङो धोनि जाजोबाखै बै समसिम जोङो हावरियाहैनो थानांगौ That means धोनिफोर बायदि जोङो गासैखौबो एभेलेबल खालामनो हानाय नङा रां खामायनायनि जोबथा रुल स्निथि बेनो जाबाय फकास एन्ड कनसिस्टेन्सि बेनि माने गोसो होनाय आरो दिदोम थानाय बे बाथ्राया गोबां गोनांथिथार नोंथाङा जिखि खामानिखौ मावनो होननानै हिदान्त' खालामदों थांखि खालामदों
लाखपति जानो हास्थायदों, क्ररपति जानो हास्थायदों, नाथाय दिदोम थानाय, जेरावहाय फकास खालामनांगौ, कनसिस्टेन्ट जि खामानिखौ मावनो होननानै सानदों बेखौ गोसो होआब्ला, बेयाव जुदि दिदोम थायाब्ला गासै साननायफ्रा बेकार जागोन, फैमाल जागोन, फेलें जागोन। दा बेयावहाय जों साफ्रोम फोथायारिफोरा जिहेतु धोन दौलत गोनां जानो हास्थायदों एबा जानो नांगौ, जिखि खामानि मावनो हास्थाया मानो बे खामानियावहाय नोंथांनि गोसोआ थानो नांगौ आरो नोंथांनि दिदोमथिया बेयाव थानांगोन। जिखौ मावनो होननानै सानदों बेयावनो गोसोआ थानो नांगोन आरो जिखौ मावगोन होनना सानदों बेखौ मावफ्लेबाय थानो नांगौ, अब्लानो जोङो साक्सेसखौ मोननो हागोन। बेफोरनोमोन अनजाग्रा प्रियफोर गासै 7टा फैसा खामायनायनि एबा रां खामायनायनि माखासे नियम खान्थिफोर। बे नियम खान्थिनि गेजेरजों थाङोब्ला जोङो साक्सेसखौ जोङो मोननो हाथारगोन। दे अब्ला प्रियफोर भिडिअखौ फोजोबलांनो हास्थायबाय, नाथाय फोजोबनायनि सिगाङावनो मोनसे बाइबेल सिरि फरायनो हास्थायदों। बेनो जाहैबाय 1 करन्थियारि 10:36 सिरि। बिनिखायनो नोंसोरो जेखि मावा, जाब्लाबो आरो लोंब्लाबो गासैखौबो इसोरनि महिमानि थाखाय खालाम। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ बेयाव स्पष्टयै बुंदों जे जेखि खामानि मावा मानो जोङो इसोरनि गौरबनि थाखाय मावनो नांगौ। जोंनि जिथु धोन दौलत, जोंनि रांखान्थि, जोंनि थाखा फैसा खामायनो नागिरनाय, बे गासैबो इसोरनि गौरबनि थाखाय जाथों। जों जि धोन दौलतफोरखौ मोनगोन, बे धोन दौलतनि गेजेरजों जोङो इसोरखौ गौरब खालामनांगोन, इसोरनि प्रशंसा जाननांगोन, इसोरनि खामानि मावनांगोन। जोङो इसोरनि रायजोनि थाखाय दान होनांगोन, गैयैफोरनि हेफाजाब होनो नांगोन, जोङो मदद होनो नांगोन आरो बे फैसाखौ जोङो बेबायदिनो जोङो बाहायनांगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो मदद मोनदों आरो एसेब्लाबो आशीर्बाद मोनदों आरो एसेब्लाबो आइडिया मोनदों होनना फोथायदों। जों साफ्रोमबो आत्मिक जिउआव जेरै जौगालांदों बेबायदिनो थाखा फैसायावबो जों जौगालांनो हायो। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसेयैनो आंनि चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा गुबुननोबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। थेंक इउ, बाय बाय।